बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 30 नभेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बाक्सानि रैदोम बर'नि हिलिमारि खन्थाइ, सनितपुरनि हादोरसा गयारिनि थागिबि ट्राइबेलखौ गादबनाय, पृथिबि ब्रह्मनि दावगालांदो बर' हारि, बाक्सानि मदन नार्जारिनि जायख्लंनि आगान आरो जों, चिरांनि कमल मुसाहारिनि रजेनि सावगारि आरो गुथाल बर'नि बावनो हाया खन्थाइया सेबखांजादों।